बर'नि न'खराव दायो अर सायदा दाबुजों हाबा जाथारबाय ना थांनाय बोसोराव 64थि बर' थुनलाइ आफादनि बोसोरसालि जथुम्माया जोंनि डिमाकुसियाव जादोंमोन दैमु नोगोराव देग्लायनि 65थि बोसोरारि जथुम्मा बर' थुनलाइ आफाद नैबे थेंफाख्रि फोथार गाव बिजनियाव दा नैबे जाबाय मेन गेट आरोना नैबे मेन गेटनिफ्रायनो भिडिअखौ स्टार्ट खालामबाय जेसे हायो नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजागोन दिनै सेकेन्ड डे गाबोन जोङो गेवलां मेल गाबोन लास्ट डे दिनै सेकेन्ड डेआव जोङो सफैनो हाबाय नैबे बर' थुनलाइ आफादनि जथुम्मायावहाय दे नोंथांमोना नायलांबाय थादो जोंनि खुगानि गोदै रावा रावजोंबो समानै रुजुजाया उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफाद एक्जिबिशनाव थांदों लामाया बिथिं एक्जिबिशना बिथिं ना आरो बिथांनि उनाव फरायथि फैगोन दिल्ली NCR बर' थुनलाइ आफादनिफ्राय मुस्रि एक्जिबिशनाव इयुनसा बर' बिथांखौ मेगा एक्जिबिशन गेदेर दिन्थिफुंनाय दायो बेवहायनो जोङो स्टार्ट जाबाय बेनिफ्रायनो नेरा एक्जिबिशनाव नाय पाब्लिकखौ फुरा गेटआव दंजोबो गासैबो फाइनालि दायो जोङो एक्जिबिशनाव एन्ट्रि जानोसै मा मा बानायदों देग्लाय एसे नायना थांदोनि थांनाय बोसोराव जिहेतु जोंनियावनो जादोंमोन नङा होमबा देग्लाय नेरा सिङाव जोङो एक्जिबिशननि सिङाव दायो हाबबाय ओमफ्राय नै डिसकासन खालामदों माथिं थां जेनेबा मोजांसिन जागोन बेखौ डिसकासन खालामगासिनो जानाय आइटेम Department of Agriculture, Sirang. Exhibition on Father of Bodo Bako nearby don't the exhibition of Boria Sajana. जोंहा दै अर सायदों मा बुंनो सानदों एसे फोरमायना होदो बर' थुनलाइ आफादनि 65थि बोसोरसालिया जथुम्मा नैबे थेंफाख्रि फोथाराव दिनै जोङो सेकेन्ड डे बे सेकेन्ड डेआव जों दिनै नाइट भिउ एबा जोङो बेलासिनि 2 रिंगायाव फैदोंमोन सफैनो एसे लेट जाबाय ओंखायनो मोनाबाय नै नाइट भिउनि ओमफ्राय नैबे जोंहा बर'नि न'खर बे बर'नि न'खराव दायो अर सायदा दा बोथोराव जोबोद थान्दा अर सायगासिनो आरो ओमफ्राय मोनसे प्रग्राम जागासिनो दा नैबे बर'नि न'खरावहाय अर सायगासिनो ना जोबोर मोजां नांदों 65थि बोसोरसालिया जथुम्मानि गासै आरसि नोंथांमोननिसिम साबायखर बावनायखाबाय मानो होननानै बुङोबा थांनाय 2025नि जितु बर' थुनलाइ आफादनि जथुम्माया जोंनि डिमाकुसि दैमु नोगोरावनो जादों देग्लाय नै रानियाव जाबाय चिरांनि बिजनियावहायनो जाबाय आरो ना स' नोंथांमोना नायलांबाय थादो दिन्थिलांबाय थागोन ना जोबोर खम नुनो मोनोसै नेरा इन्दिनिफ्राय जितु जोङो खुन्दुं दिहुनोमोन जोंना बर'फ्रा गोदो गोदायनिफ्रायनो बै इन्दिनिफ्राय जितु खुन्दुं दिहुनोमोन जोबोर खम जाथारबाय नै आबैमोना नैबे एक्जिबिशनाव बेखौ दिन्थिनाय जादों आरो ना आबैमोना मवानि
Mohani Mahani Pukran na atsya deh Mai sौनाय फुनाय नायनाय माइरं आरोना बिदिनो माइरं बाबसा माइरं खर' बेनिफ्राय माइरंनिफ्रायनो जों सिरा मोनो माइब्रा जुमाय ओंखाम माइरंनिफ्रायनो जों ओंखाम मोनो नङा होमबा नै बेयाव पुरा साजायना दोनदों बबेनिफ्राय आदा बर' बाजार ना साबायखर दे Kasana paka बर'नि दोरोङारि खान्थि दिन्थिफुंनाय GI आरो मोननाय बर'फ्रा बाहायनाय जिहेतु बेयाव दिन्थिनाय जादों ओमफ्राय नोंथांमोना बबेनि बर' बाजार आच्छा साबायखर दे नैखौ दिन्थिफुंनायनि थाखाय नोंथांमोननिसिम साबायखर बावनाय जाबाय आच्छा आं बेयाव आंनि साइनखौ होना गालांनोसै खबाइ जेखाइ गासिबो बेवहाय दङ आरोना नाथाय जोंनि बर'फोरनि गेजेराव नैबेबायदि खबाइ जेखाइ बनायनाया जोबोर खमसै ओंखायनो जोंनि बर'फ्रा नैफोरबायदि बानायनाय गोदो जिहेतु बानायोमोन बेखौ फिन आरो बानायफिननांगौ आरोना नङा होमबा थ' गोदो जोङो बानायनाय जायोमोन फंबामोनाबो बानायदोंमोन ना बेखौ बानायदों ना माखासे बानायदों ना दे थिग আছে दे बिदिनो बानायबाय थानांगौ नङा होमबा जोंनि बर'नि माखासे औवाजों आखाइजों बानायनाय जिहेतु बे जोंनि नेरसोनथि महरै थालांगोन एबा जों बेखौ लांबाय थानांगोन आरोना जोबोर खम नुयोसै आरोना दाना नैफोरबायदि बानायनायखौ नैबे एक्जिबिसनाव बेखौ दिन्थिफुंनायाव लाबोनाय जादों आरोना फंबायमोना ओमफ्राय फंबायमोना बबेनिमोन बालिपारा ना आच्छा दे थेंक इउ दे बेबायदि दिन्थिफुंनायनि थाखाय पियर इन्डिया आरोना नै पियर इन्डिया दांनाय नायनोसै दिनै हिन्दीखौ खोमना दोनदों आच्छा जोबोर मोजां नेरसोनथि एबा जारिमिन होनना बुंनांगोन जों गोदो बर'फ्रा मा बाहायोमोन नायनानै नायना ला नै गिबियाव आं नोंथांमोननो दिन्थिनो सानदों नै दुवार साथिखौ मा होनना बुङो दुवार बुदन नै दुवारसो होनना बुङो जोंथिंहाय साथि होनना बुङो मा होनोमोन साथि आच्छा आरो बे हाखौनो हालांगा होनना बुङो हालांगा साथिखौ लाखिनाय नै बेखौ बुङो लेम नै लेमानो दोङो नै दे थिगानो बेनिफ्राय नै जोंना रेडिअ'आथ' बांसिन गोदोनि मानसिफोराथ' बाहायनायानो जायो बेखौहाय बाहायनाय जायो गोदोनि आबैमोना जायफ्रा दङ दासिमबो बिथांमोना रेडिअ'खौ बाहायो दे थेवबो जारिमिन हिसाबै बेयाव दिन्थिनाय जाबाय मानो होनना बुङोबा गोदो फार्स्टआव जोंहा जिहेतु रेडिअ'आनो जाग्रोदोंमोन नङा होमबा मोनसे बाथौ थाबाय ओमफ्राय बेयावहाय गोजां बोथोर जादों नङा होमबा बोरियासो अर सायनायनिबो जायगा मोनसे बानायना दोनदों बेयावहाय बोरिया थेंक इउ नैबे लेम्पखौ आरो लोगोसे बै साथिखौहाय दुवारखौहाय सोर बाहायो कमेन्ट्सआव खोन्थाहरलाय सोर बाहायो दाबो एसे खोन्थाहरलाय आखाइजों आखिजोबनाय गोजा इउनाइटेड आर्ट अफ टिचार ससाइटि बर' न'खरावनो फटक लादों बे जाबाय बर' न'खर बर'नि दोरोङारि खान्थि दिन्थिफुंनाय बैसागो फोरबो फालिनाय आच्छा नैरा
जाथारबाय नामालै हा दे बरिया बरिया एक्जिबिसननिफ्राय जों ओंखारबाय दायो